बै राहुला मोस्रोमखौबो फन खालामगोन खोना र' मोस्रोमखौ खिन्थाखाना दोननि आङो। ओहो आं राहुल आरो लाइमोनाबोखौ मालाबाबो गोसथोलायफिननो होला। मानोना राहुला हाबा जायाबाबो बेलेग दा हाबायानो जाबाय, हाबायानो खालामबाय बियो। बै राहुला मोजां मानसि नङा बियो। साला बियो हिनजावखौ हाबा खालामबा खालामनानै थ'खा होनो नागिरदों। हिनजावा मोनथिबा खम दुखु मोनखागोन। मोस्रोम मोना उन्दुबायसो खोना। हेलौ आब' मायो? माबा उन्दुबायमोन नामा? उन्दुदोंमोनानो दे, उन्दुलांहां जादोंमोन। मायो? माबा नेरसोना नोंजों दंफायो नामा? बेयो बै मोनसे रुमावसो दङ। जोंफोर बिमा फिसा उन्दुदों आंनि रुमाव। ओइ मोस्रोम, राहुला नोंखौ फन खालामनोबो हानाय दे। मा? राहुला? मानो? मानो माने माबा लाइमोन आब'नि नाम्बारखौ नागिरगासिनो। मा? औ मोस्रोम, मा एसेबां फाग्ला मानसि बियो? हाबायानो खालामबायनो आरो लाइमोन आब'नि नाम्बारखौ फाग्ला रखमनो नागिरबावदों। मानसियाबो माबा फाग्ला रखम जादों। दासो नागिरदों बियो लाइमोन आब'नि नाम्बार। सिगांलाय माथो ब्लक खालामना दोनदोंमोननो नांला होननानै। औलै मा होनबावनो। माबा नोंनियाव फन हरनोबो हानाय दे। नोङो रिसिभ खालामबाबो नों नाम्बारखौ होनाङा, मिथिबायना? आयु होसाबबाय आङो। बै फाग्लाया साला हिनजाव फाग्लाया। बै थालाया मानो हाबा जाखांनायनि उनावबो लाइमोन आब'नि नाम्बारखौ नागिरदों बेलाय? नाम्बारखौ बिनियाव सोबाना होनोसो हामदोंमोन। आराबा बिमानो लागायना होगोन देलै। औलै होनबासो गिगोन खोना। गिगोन माने रावखौबो नायलासो होनना बुंदों बियो। जेखिजाया मोस्रोम, नोंखौ बियो फन खालामनोबो हानाय। दिनै हरबाबो गाबोन हरथारगोन बियो। नोङो नाम्बारखौ फुलावबो हरनाङा दे। हरसाबबाय आङो। ओमफ्राय मा लाइमोन आब'आ मा बुंदों? लाइमोन आब'नो फन हरदों होननानै खिन्थायाखैयानो। उन्दुलांदों बियो। औ खिन्थानाङा। मा थिग लाइमोन आब'आबो मोजां मोनफिननोबो हानाय। बिसोर सानैया मोजां मोनलायफिनोबा हिनजावा बेसेबा आलाय सिलाय जागोन मिथिगौना, बेसेबा दुखु मोनगोन। औ नंगौथ' आरो माबायदि मानसिफोराबो थाय। हिनजावाथ' दा बेसेबां मोजां सानबाय दङ हौवाखौ। औ नंगौथ' आरो उनाखानानो। दे होमबालाय लाहैथ'नोसै। आयं किसमिसा उन्दुलांबाय? उन्दुलांबाय दे। आंबो उन्दुलांहांसो जादोंमोन। बेयावनो माबा मेसेज फैबाय थानायखाय नायबाय। सोर होनना नायबाय, राहुलसो। सोर फन हरदोंलै? आयौ नों दाबो उन्दुलाङाखैहाय? उन्दुलांदो। नोंसोरनि रायज्लायनायखौ खोनाबाय थादोंमोन। माबा आयं बेबादि नामायले? आं रायज्लायदोंमोन। नाङा दा हर जाबाय। दे उन्दुदो। आंजों रायज्लायनो ओंखारलायदों माथो। खोनादों आं। भलिउमखौ गोसा होनाय देनाय खोनानि आङो। रायज्लायनो खेबसे। दे नै रायज्लाय बारायना होबाय दे। हेलौ आयं किसमिस, दाबो उन्दुलाङाखै नोङो? उन्दुलाङाखै आङो। आयं नोंसानाव थांगोन र'। माबा टिल्लु आमाया मा खालामदोंलै? उन्दुबाय आमाया। ओमफ्राय जोंहानि न'आव नोंसोरो मानो फैया? फैदो। थांगोन दे आयं थांगोन। नोंसोरबो माथो फैथाराखै, फैदो। लाङानोबा आं थांनो होनबाय थाखायो, आयानो लाङाबा। नंगौ आया गाज्रिलै। लाबो दे आयं किसमिसखौ लाबो, मानो लाबोआ? माथो गोबाव समथार जाबाय फैया। थांगोन र', साननैसोनि उनाव थांगोन। मानो थाङाखै मिथिगौना? सान्दुङानो गैया माथो। आरो सेवल' बारबाय थायो, मार गुसु, बेनिखायनो थाङाखै आङो। सान्दुङा एसे गोसा दुंबासो थांसै। नंगौ नंनायालाय, माबा सान्दुङानो दुंनो नागिरला माथो। मालाबा दुंगोन दा? थांगोन दे आयं नोंसानियाव। सान्दुं गोसा दुंबानो नोंसानियाव थांसै। दे फै आयं दे। दा हर जाबाय उन्दुदो दे, आंबो उन्दुनोसै। दे गुड नाइट। बा रोंलायगौलै गुड नाइट होननोबो। गुड नाइट आयं, गुड नाइट। दे होमबा मोस्रोम दोनथ'। नाम्बारखौ हरनाङा दे। हराहाय, हरथारा आं। हरसाबबाया। दे दोन। दे। एसेबां हराव बिबारिया सोरजों रायज्लायदोंमोन? ना फोजोंसारजोंसो रायज्लायदोंमोन नामायबा? नङाबा मानोथ' बाहेरायाव थांखो बेलाय? दाथ' एसेबां हराव सोर फन हरनो दिनै? फोजोंसारनो हरदों खोना। लाइमोनाबो माथो सिरिसो मोनना दङ। आंनि रायज्लायनायफोरखौलाय खोनाजोब्बाय ना मायो? बिबारि, नों सोरजों रायज्लायनायमोन? एसेबां हराव सोरजों रायज्लायदोंमोन नोङो? नोङो खोनायाखै होनबा आब' आं सोरजों रायज्लायदोंमोन? ओहो खोनायाखै आङो। जेखिजाया रायज्लायदों होननाल' मिथिदों, नाथाय सोरजों रायज्लायदों मिथियाखै। सोरमोन? ना फोजोंसारा हरनायमोन हो बिबारि?
फोजोंसार नङा आब'। फोजोंसारा हरला फन। आंलाय आरो फोजोंसारसो सानदोंमोन। एसेबां हराव आरो सोर हरनो मोस्रोम मोनाबोथ' एसेबां हराव हराना। हरदोंमोन बिनोथ' हरदोंमोन आंनो। मानो? मानो माने आयं किसमिसा उन्दुलाङाखैनो ओमफ्राय आंजों रायज्लायनो होनना बेसेबा गाख्रबगासिनो बेनिखायनो फन हरदोंमोन बिसोर आंनो। ओमफ्राय नों बेखौनो बाहेरायाव ओंखारलांनांगौ आरो। माबा नोङो सिरि मोनगोन होननानै आङो बाहेरायाव थांनानै रायज्लायहैदों। आंलाय बेखौनो फोजोंसारासो हरबाय खोना सानबाय दंमोन। नङा हरखाया बेयो आरो हरबाबो रिसिभ खालामला आङो बिनि फन। फोजोंसार नङा आब'। नोंनि बै थकेबास राहुलासो हरदोंमोन आंनो फन। नोंखौ नांगौनो नोंनि नाम्बार नांगौनो। माथो सानबाय थाखो उन्दुदो। जेबो सानाखै आब'। माबा आंनि थाखाय नों सिरि मोनबाय। नोंनि थाखाय सिरि मोनाखै आङो हासुनो ओंखारदोंमोन ओमफ्राय बेयावसो ब्रुं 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 नोंनि रायज्लायनाय खोनाबाय। नंगौ नामा? मा नोङो उन्दुला नामा? उन्दुनोसै। दे उन्दुदो हर जाबाय। ओमफ्राय आयं किसमिसा दाबो उन्दुआखैनो? ओहो उन्दुलाङाखैमोननो। थाब उन्दुलांथारा माबा गथ'आनो गिदिर मानसि रोखोमसो। थाब उन्दुनो नागिरा खोनानो गथ'आ। थाब उन्दुनांगौ होनबासो एसे साइसथ' जागोन। औलै आब' थाब उन्दुनो नागिरथारा गथ'आनो। नों उन्दुगोन ना उन्दुला आं मिन्थिला जिखिजाया आं उन्दुनोसै मार उन्दुनो ओंखारथारदों। दे उन्दु आब' आंबो उन्दुनोसै। बै राहुला साला मोस्रोमखौ गाबोन फन हरथारसिगोन खोना। खम नाम्बार बिगोन बिनियावबो फाग्ला रखमनो। बा अम्बिकी जारौआ आंनि फनखौ रिसिभखौनो खालामनो नागिरमारा दे। गथ'नि थाखायनो खोनालै गथ'नि थाखायनो बियो हाबा जानो नागिराखै खोना। गथ'खौ साप्लाय हरनो हाबा नोंखौ मोनखाबाय आं। बै खेबसे गथ' नागिरनाय मानसिखौबो आङो दा अबाव लोगो मोनबावनो। दा मानसिखौल' सिनाय हागौ नामखौबो मोनथिया गामिखौबो मोनथिया मबाइल नाम्बाराबो गैया। र' जिखिजाया मानसिखौ नागिरबाय दङ र' आं। बै मानसिखौ लोगो मोनबानो जासिगोन खामानिया। अम्बिकी जारौआ थारमाने बे गथ'नि थाखायनो हाबा जाया सानदों खोना। हाबा जायाबा जागोन नामा? उनावलाय सोर फिबाय थागोन दे। बिदायाथ' सानसे नङा सानसे आरो हाबा खालामबावखागोन। साला दा बै मानसिखौ अबाव लोगो मोनबावनो आङो गथ' फिसिनो नागिरग्रा मानसिखौ। आरो बियो आंजों फैनो गोसो गैयाबाबो बिदायाथ' मालाय हरखागोन। आरो बेसेबां दिनथ' बिदानि खोथाखौ लायालासिनो थानो बेलाय सानसेबाबो लाखानांगोन। दा गथ' थानायखायसो अख्रा दिन्थिदों बियो। नाथाय गथ'आ गैयाबा बियो आंजों हाबा जाखानांगोन। फंबायसो माथो अबाव थांनो नागिरदों फंबाय? आदा आं नोंखौनो नागिरगासिनोमोन। बा दा मा एसेबां भाग्य गोनांलै आङो नोंखौनो नागिरगासिनो आंहा दाखालिनिफ्रायनो। नंगौ नामा फंबाय? औलै आदा आंथ' नोंनि न'खौबो सिनाया नोंनि नामखौबो मोनथिबावा न' नागिरना थांनोबो। आरो नोङो आंखौ सिनाय हादों आदा? नोंथ' आंखौ खेबसेल'सो नुदों आंबो नोंखौ खेबसेल'सो नुदों। औ हादोंथ' र' फंबाय। ओमफ्राय आदा मा गथ' नागिरबाय थानाया मोनबाय नामा? गैयालै फंबाय मोनाखै दाबो। मा दाबो नागिरना मोनाखै? औलै फंबाय हौवासा गथ'सो नागिरबाय दङ। दाखालि सासे मोनदोंमोनलै नाथाय हिनजावसाखौ नाङानो। हौवासा गथ' मोनदोंमोन सासे मोननाया नाथाय बोरैबा गोसोम बन्दा थारखाय लाबासैलै। बोरैबा बांगाल गथ' साइजमोन बेनिखायनो लाबासै। आदा नोंनिया भाग्यआनो मोजां दे नोङो दिनै आंखौ लोगो मोनदों। माने फंबाय मा नोङो अबावबाफोर नागिरना मोनदों नामा हौवासा गथ'? औ आदा मोनदों थर' सासे हौवासा गथ'। जा मोजांखा साइसथार गथ'आ गुफुरनो लावदुमदुम नुबानो अन्थाव हाथाव मोनगोन नोंसोरो। नुबानो लाबोनो ओंखारखागोन नोंसोरो नुबानो फसायखागोन गथ' फिसाखौ। मा? औ आदा बिमा बिफायाबा हरगोन ना हरा? बिमायानो गैजारोङाबा गावगाया जोनोम जानायावनो थैदोंनो बिमाया ओमफ्राय दा बिफाया एसेबो नायनो हाया। माने फानगोनसो दा गथ'खौ मोनबा फानगोनसो। आंखौ मानसि नागिरनो होदोंमोन गथ' फिसिग्रा। दे होमबा गाबोननो नायनो थांगोन ना दिनै आंना सम गैथ'ला गाबोन नायनो थांगोन दे। जागोन दे आदा जागोन फसायखागोन गथ'खौ। औ लाबोखागोन। फट' गैयाबा नोंनियाव? गैया फट' गैया। र' आदानि नाम्बारखौ होलां आंनो। दे बावदोंसोमोन आं। दे बुं आदा नाम्बारखौ। 6978228355 697 जाबाय दे आदा। माबा गथ'आ बर' ना? बर' थर' बर'। नों मा
हारसा बांगाल सानदों नामा बर'सोब्रा ए होमबालाय लाबोथारसै दे आं दायो फट' हरगोन दे जागोन दे ओमफ्राय आदा बिफायाथ' एसे फैसा नागिरदोंलै हरनो हागोन ना हाया हरगोनब्रा फैसानि जेबो टेनसन लानाङा बेसेबां नांगौनो 50,000 ना 30,000 बिफायाथ' 5,000 मोनबानो जागोन 10,000 मोनबानो जागोन होनना बुंदोंमोन बेसेबां बिनो आं 40खौनो बिना होनसै र' बिना होनोसै माने 10,000ल' होगोन बिनो ओमफ्राय आङो 30,000खौ जाना दोनगोन 50,000द्रायबो नङा दे आदा माने एसे मिलायना होदो आरो ना बुरजाद्रायबो नङा खमद्रायबो नङा 40 होबाबो जागोन दे होमबालाय माबा आदा माबा फैसानि बागै जेबो बुंनाङा आरो ना नोङो आंनि आखायाव हरबानो जाबाय आं बिनो हरगोन माबा दिनै 20,000सो सोना हरदो आदा मा बुङो बेखौ एडभान्स औ फंबाय जागोन दे सोना हरगोन दे होनबा ना आदा थांसै उनाव रायज्लायगोन दे दा हराव औ दे फंबाय दे माबा एडभान्सखौ दायनो सोना हर दे औ जागोन दे फंबाय बा इसोरनि अननायाव सासे गथ' मोनसिगोन दे एसेबां नागिरबाय आङो नागिर मेंलाय लांबायमोन आं मोननायानो थायाखैमोन नागिरनानै मोनदोंबाबो मोजां गथ'खौनो नागिरना मोनाखैमोन दासो मोनबाय दे सासे आंना हिनजावा खम खुसि मोनसिगोन